खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ छत्तीसगढ़आव एन्टि नक्साल अपारेशन सा 32 नक्सालिनि जिउ खहा। आसामनि ट्रेडिं केलेंकारि केसखौ सिबिआइआ नायबिजिरसिगोन। असमिया रावनि गनायथि होनो भारत सोरखारा सोर? भारतआ आसामनो मा होदों बुंदों जुबिन गार्ग। गोजौ बिजिरसालिया 2015 मायथाइनि डिस्ट्रिक्ट मेलेरिया अफिसार थिसनथाइखौ केन्सेल खालामबाय। कामरुप एक्सप्रेसआव हरखाबै अर नांदों। लामा जाब्रबथायाव सासे फालांगिरिनि जिउ खहा। दुथांफोरनि गाग्लोबनायाव सासे फोरोंगिरिया गोब्राब जखम। रां घुस लानायनि दायाव सासे साब इन्सपेक्टरा ग्रेप्तार। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। छत्तीसगढ़नि नारायणपुर आरो दान्तेवाड़ा सीमा ओनसोलाव रैखाथि बिफान आरो नक्सालिनि गेजेराव दावहा। बे मोगा-मोगियाव सा 32 नक्सालिफोरा जिउ गोमानायनि खौरां मोनदों। रिपर्ट बायदिब्ला शुक्रबारखालि छत्तीसगढ़नि नारायणपुराव बास्टार फाइटार एसटिएफ आरो डिआइजिनि 250निबो बांसिन जवानफोरा जुथायै एन्टि नक्साल अपारेशन खालामदों। रैखाथि बिफान आरो नक्सालिनि गेजेराव थांनाय हरावबो मोगा-मोगि गावलायनाय जायो। बे समाव रैखाथि बिफाना नक्सालिफोरनि गोथै सहफोरखौ नागिरनानै बोखांगासिनो आरो दिनैसिमाव जिउ गोमानाय नक्सालिनि बिबाङा बांसिननो हागौ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बबेखानि बे इनकाउन्टारनि उनाव रैखाथि बिफाना जाथायसालिनिफ्राय माखासे AK-47 राइफल्स, SLR राइफल, गोदान आदबनि हाथियार, बेफ्रुग्रा बेसादफोर आरो नक्सालबादनि इसिङारि डकुमेन्ट्सफोरखौबो बोखांनो हादों। रिपर्ट बायदिब्ला इन्द्रावती दैमानि गुबुन फारसे रुगुङाव थानाय आबुजमार हाग्रायाव सा 70सो नक्सालिफोरा केम्प खालामनायनि बागै स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो बास्टार फाइटार एसटिएफ आरो डिआरजिआ जथाय अपारेशन खालामदोंमोन। मख'नो गोनांदि मैयानि बे अपारेशना दासिमाव देरसिन एन्टि नक्साल अपारेशन। बेनि सिगां सा 30निबो बांसिन नक्सालिनि जिउ फोजोबनो हानाय अपारेशन जायाखैमोन। रिपर्ट बायदिब्ला छत्तीसगढ़निफ्राय फैनाय सानै IPS अफिसार प्रभात कुमार आरो गौरव रायनि दैदेननायाव बे जाफुंसार एन्टि नक्साल अपारेशनखौ खालामदोंमोन। बे अपारेशनाव ASP समृतिक राजनाला, DSP प्रशान्त देवानकान आरो DSP राहुल उइगाबो दङमोन। आसामखौ सोमावग्लुंनाय अनलाइन ट्रेडिं केलेंकारिखौ हादरनि देरसिन नायबिजिरग्रा फसंथान सिबिआइआ नायबिजिरसिगोन। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला रायजोनि दाब दाब जायगायाव थिसनजानाय ट्रेडिं केलेंकारिजों लोब्बा थानाय मोन 32 केसफोरखौ नायबिजिरनो सिबिआइनो गथायनाय जाबाय। ट्रेडिं केलेंकारि केसनि गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ सिबिआइनो गथायनाय हाबाफारिया जागायजेनबाय आरो बेनि थाखाय लाहार-फाहार खालामगासिनो दं। सिबिआइनि गोजौ थाखोनि अफिसारनि दैदेननायाव बे नायबिजिरनायखौ मावफुंगोन। रिपर्ट बायदिब्ला बिशाल फुकन, सुमि बरा आरो सपनिलखौ लानानै गुबुन गुबुन मोन 32 केसफोरखौ सिबिआइनो गथायनाय जाबाय। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां आसामनि गोबांसा इउटुबारफोरनि हेंथायै सिबिआइआ समनजारि खालामनानै डिब्रुगड़ थानायाव लिंहरदोंमोन आरो जेरा खालामदोंमोन। बेखौबो मख'नो गोनांदि ट्रेडिं केलेंकारियाव लोब्बा थानाय गासैबो सुबुंखौनो नायबिजिरनायनि आवथायाव लाबोनो बिथोन होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। अनलाइन थगायग्रा आरो ट्रेडिंनि मुङाव रां बोखांग्रा सुबुंफोरखौ प्रम'सन खालामग्रा आरो मदद होग्रा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरखौबो गोख्रों हुमखि होदोंमोन गिबि मन्थ्रिया। भारत सोरखारा असमिया रावखौ भारत हादरनि क्लासिकेल लेंगुवेजनि मर्यादा होनायाव असमिया सुबुंफोरा गोजोननायजों रंजाखांदों। बेनि गेजेरावनो आसामनि हार्टथ्रब आरो युथ आइकन जुबिन गार्गआ असमिया रावखौ क्लासिकेल लेंगुवेज महरै गनायथि होनायनि सायाव गोख्रों बिजाथाइ होदों। बेजों लोगोसे भारत सोरखारा असमिया रावनि गनायथि होनो सोर?
भारतआ आसामनो मा होदों होननानै सोंथि खालामदों। नाथाय आसामा भारतनो गोबांथार होदों। आसामा भारतनो गान्दा, थाव आरो जुबिन गार्ग होदों होननानै जुबिन गार्गआ खौरांगिरि सोंथियाव बुंदों। बबेखानि आं जेसेबां असमिया मेथाइ खनदों गासैखौबो असमियायावनो खनदों। आंनि मेथाइनि गनायथिखौबो भारत सरकारा होगोन नामा? भारतआव मोनसेल' क्लासिकेल लेंगुवेज दङ, बेनो जादों संस्कृत। आरो भारतनि गुबुन गासैबो रावफोरनि जोनोमनि गुदियानो पाली आरो प्राकृत राव होननानै जुबिन गार्गआ बुंदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि बारग' मासिगिरि राकेश पालनि मावबुब्लिनि सम एबा 2015 मायथाइनि सा 14 डिस्ट्रिक्ट मेलेरिया अफिसार थिसनथाइखौ आयेन बेरेखा होननानै फोसावबाय आरो केन्सेल खालामबाय आरो बे थिसनथाइनि थाखाय गोदानै बिजाथि सायख'नायनि हाबाफारिखौ थाबैनो खुंफिननो थाखाय APSCखौ बिथोन होदों। मख'नो गोनांदि रायजोनि सावस्रि बिफानाव लांदां जानाय डिस्ट्रिक्ट मेलेरिया अफिसारनि मोन 14 मासिनि थाखाय 2012 मायथाइनि 15 डिसेम्बर खालि APSCआ फोसावथाय होदोंमोन आरो 2015 मायथाइनि 26 एप्रिल खालि सायख' आनजाद खुंनाय जादोंमोन। 20 आगस्ट खालि फोसावनाय रिजाल्टआव सा 59 बिजाथिखौ अरेलनि थाखाय सायख'दोंमोन आरो 14 सेप्तेम्बर खालि खुंनाय अरेल आनजादनि उनाव 2016 मायथाइनि 17 आगस्ट खालि सा 14 मेलेरिया अफिसारफोरखौ सायख'नानै जोबथा फारिलाइ फोसावदोंमोन। नाथाय सेनास बेगम मुंनि सासे आइजोआ लिरनाय आनजादनि नम्बरखौ बेसेन होआलासे अरेलनि नम्बरनि सायाव बिथा खालामना बिजाथिखौ सायख'दों होननानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव रिटेन पिटिसन होदोंमोन। बिजिरसालियाव सोराङाव फैनाय बादिब्ला अरेल आनजादाव नुजाथिनाय सा 56 बिजाथिनि गेजेराव सा 25नि नम्बरखौ 1 निफ्राय 7 सिम खमायना होनायनि अनगायैबो सासे बिजाथिनि नम्बरखौ बारायना होनानै बिजाथिनि जोबथा फारिलाइखौ थियारि खालामनाय जादोंमोन। बेनिखायनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि चिफ जास्टिसनि बेन्चआ थिसनथाइखौ गेबें आरो गोग्गो जायाखै होननानै राय होयो आरो बे थिसनथाइखौनो केन्सेल खालामनानै होयो आरो बे थिसनथाइनि थाखाय थाबैनो गोदान सायख' आनजाद खुंनायनि लाहार फाहार खालामनो थाखायबो APSCखौ बिथोन होयो। सबुआ ओनसोलाव शुक्रबार मोनानि समाव डिब्रुगड़निफ्राय हावड़ा फारसे थांबाय थानाय गंसे कामरुप एक्सप्रेस रेलगारियाव टेकनिकेल प्रब्लेमनि जाहोनाव हरखाबै अर नांदों। रेलवे बिफान आरो जायगानिनो थागिबिफोरनि हेफाजाबै नांनाय अरखौ थाबैनो खोमोरनो हानायनि जाहोनाव गासैबो दावबायारिफोरा खैफोदनिफ्राय खुनुरुखुमै बारग'नो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि सोरखारि मावफारियाफोरा अर नांनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय दासान्दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै मिथिनो होदों। गुवाहाटी सोहोरनि सान्तिपुर सुइस गेट ओनसोलाव शुक्रबार मोनानि समाव लामा जाब्रबथायाव सासे फालांगिरिया हरखाबै जिउ खहा जायो। जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ साइबुद्दिन आहमेद होननानै सिनायथिदों आरो बियो गावनि दखानखौ बन्द खालामनानै न' फारसे थांबाय थानाय समावनो गंसे सिनाय मोनै गारिया सौख्लायनायनि जाहोनाव जायगायावनो जिउ खहा जादोंमोन। जायगानि थागिबि सुबुंफोरा साइबुद्दिन आहमेदखौ सोलो खालामनानैनो गारिजों सौख्लायना दायनिगिरिया जाथायसालिनिफ्राय खारखुमादोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। बे जाब्रबथायनि उनाव पुलिसफोरा जाथायसालियाव नुजाथि हैयो आरो गोथै सहखौ पस्टमर्टेम आनजाद खालामनो लानानै थांनाय जायो। कामरुप जिल्लायाव थानाय गंसे फरायसालिनि सासे फोरोंगिरिखौ शुक्रबारखालि साब्रै दुथांफोरा खाबु लानानै गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। जोखोम जानाय फोरोंगिरिखौ गरायमारिनि गंसे प्राइभेट फरायसालिनि बिगियान आयदानि फोरोंगिरि आइनुल हक होननानै सिनायथिनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया जेब्ला आइनुल हकआ गावनि मटर साइकेलजों सयगावनिफ्राय गरायमारिसिम थांदोंमोन अब्लानो मोखाङाव गोसोम आरो गोजा सि खाथेनाय साब्रै दुथांफ्रा हरखाबै बिनि सायाव गाग्लोबदोंमोन। दुथांफ्रा आइनुल हकखौ गाग्लोबनाय समाव बिनि मटर साइकेलखौबो बुफाय बुसि खालामनानै गालांदोंमोन। बे जाथायनि उनाव जायगानि थागिबि सुबुंफ्रा जोखोम जानाय आइनुल हकखौ फाहामथाय होनो साखाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। दासान्दि सयगाव पुलिस थानायाव गावखौ गाग्लोबग्राफोरनि बेरेखायै एजाहार गथायनाय जाबाय होननानै मिथिनो हादों।
बाक्सा जिल्लानि बरमा पुलिस थानानि सासे साब इन्सपेक्टरखौ रांखुस लानायनि दायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स आरो एन्टि कराप्सनआ ग्रेप्टार खालामनाय जायो। ग्रेप्टार खालामनाय साब इन्सपेक्टरखौ सुबल चौधुरी रय होननानै सिनायथिदों आरो बियो गंसे मटरसाइकेलखौ हगारनानै होनो थाखाय कमप्लेन खालामग्रा सुबुंनिफ्राय नोगोद 2000 रां घुस बिदोंमोन। बबेखानि बे सुबुङा रां होनो राजि जायैजों लोगोसेनो सुबल चौधुरीनि बेरेखायै गोख्रों आयेनारि राहा लानो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स आरो एन्टि कराप्सनजों जगाजग खालामनाय जादोंमोन। थांनाय 3 अक्ट'बर खालि बरमा पुलिस थानानि साखाथियावनो थानाय गंसे हटेलाव कमप्लेन खालामग्रा सुबुंनिफ्राय नोगोद 2000 रां नाजावनाय समाव साब इन्सपेक्टरखौ एन्टि कराप्सन हानजाया हमनो मोनो लोगोसेनो रांखौ जब्द खालामनाय जादों। बे जाथायजों लोब्बा लाखिनानै 3 अक्ट'बर 2024 खालि एसिबि थानायाव केस नाम्बार 75/2024 नि जुनै प्रिभेन्सन अफ कराप्सन एक्ट 1988 नि दफा 7 साब क्लज ए नि गेजेरजों साजा जाबसिननानै होयो आरो साब इन्सपेक्टरनि बेरेखायै गोबां फोरमानथि मोननायनि उनावनो बिखौ ग्रेप्टार खालामनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।